ओंखाम जादोंमोन बा लागाव नै मागोनिया जोंना हांनायसो ज्लाव ज्लाव एकदम नै ओरै दं सोर दं नै जे इले बेखौ आगोलाव दैखो आंसोलाय मासो ओरै देखायब्रा खनसे लागाव बेखौ अमा सावनाय रस्टेड पर्क ना मा होनो आरो नै जोंना आलासिया दंफैखायो बेनो जोंना आलासिया लागावगोन दा हेलौ गाइस नोंथांमोनखौ आरोबाव आंनि भिडिअआव बेयावबो गोदागासिनो मागोनि अमाया ओमफ्राय नै ओइथिं जानगासिनो नैलाय होखावबाय नैबे बिबु नैबे भान्दार ओमफ्राय बेखौ दा लागावसिगोन आरोखि एकदम गावसिजोबसिगोन जोबाबसि खाला नै बे आसलायखौ गोलावै मावनांगौनो नै बेखौ ओइ माथो मोसौ बिबु बायदि नुबायलै आसोल अ थिग जाबाय इयाव बिथैखौ सोलायदो बिथैखौ सोनोसै ओमफ्राय सोबख'बाय थानोसै दा बा सोबख'लायबावगोनसो देनजारलै सिमाबो बै राजा बै रानि बै खनानिया ओमफ्राय नैबे फिसाला ओमफ्राय नैबे खाथिना फिसाजो नैबे थुम्बु खोंनाय बेयावनो जागोन खानाखौ दा होखावसिगोन बावब्रा मोसानाया ओमफ्राय नैबे लावखार नैयाव दा दिरुं खाबावगोन आरोखि नैबाव खाबावगोन दा दिरुं इयाव साजायबावगोन लावखारखौ ओमफ्राय ओइ बिराज इयाव दा माबा खाबावगोन नै दिरुं इयाव आसोलनिखौ मा होनो इखौ बिबार नामा बास मोसानायाव सावथाल हिनजावफ्रा वा लोरफोआव ओमफ्राय बिथैजों गोथाव जायो बे ने लगायनानै बास दा लागावदो दे दे लागाव साइकेल सालायनो सोलोंदों नै बास रोंबाय दे ओइ गोजानाव नाय गोजानाव साइकेल सालायनो सोलोंदों गथ' नुवाखै नै गथ'फ्रा दिनै एकदम फुरा दंजोबो आरोखि नै बेयाव पिकनिक जागोन नालाय बेयाव बेलांगुर दुंदों ओमफ्राय बैयाव पिकनिक पार्टि सेस गथ'फ्रा बेयाव जमा जानानै दंजोबो आरोखि नै दा बिसोर गासिबो गाइस नै बिसोर हिट गोजा आरोना आरो नै बोरमाबो दंखायो बेखौबो दा फुथारनो हागौ थोआबा ओमफ्राय नैबे लावखार बे लावखार ना होमबा आसोलफोर इयो बिराद साजायबाय दा नै थालिर खाबाय थालिर दङ माबा नामा दौरि नारेंखलबो दं नै बै माबा दं दा नै लावखारखौ इयो साफा खालामगासिनो लावखार नङा होमबा लावखार साजाजोब्बाय नै ओमफ्राय नैबे दौरि दा साफा खालामबाय आरो ने दा ओमफ्राय माबाया फैसिगोन जानागुरुआ फैसिगोन लेंहरखाबाय बेयाव जिरायग्रा बानायलायदों बरिया सोरबा गोसोबा बाव जिरायफैनो हागोन खुनु सिन्था गैया नैबाव जिरायनानै दसे रेस्ट लानो हागोन आरोखि ओमफ्राय बे बेलांगुराव नैबेहाय बोर बिनो हागोन खुलुमनानै गावबा गाव नैबे लावखार दहाय देखायखाबाय लेट्स स्टार्ट आवर पार्टि एन्जय गाइस हेपि निउ इयार एन्ड मागो दमासि Oh yeah, yeah, India number one.
दागाव दिनै बेलांगुराव मागोनि खाना जानायनि फारासिट होनो नागिरदों बास ओइ मोजां खुलुमलै सेंग्राफोर मोजां खुलुमलै दे मागोनि बेलांगुरनि खाना जानायनि फुजा होदों फारासिट होदों दा